नमस्कार नमस्कार मित्रों, सबको सुस्वागतम। साहित्य अकादमी का ये जो वेबलाइन सीरीज है, वेबलाइन साहित्य माला अंतर्गत आज हम बाल सहित बोडो पोइट्री रीडिंग, ये बाल साहित्य अनुष्ठान जो है ये चिल्ड्रंस लिटरेचर के ऊपर किया जाता है। साहित्य अकादमी का 26 भाषाओं स्वीकृत 26 भाषाओं में चिल्ड्रंस लिटरेचर के ऊपर हमने पब्लिकेशन करते हैं और प्रोग्राम भी करते हैं। और इसीलिए हमने जो बाल साहित्य अनुष्ठान है, ये बाल साहित्य में जो चिल्ड्रंस लिटरेचर के ऊपर जो साहित्यकारों ने है उन लोगों के साथ हम बैठते हैं, उनके साथ स्टोरीज, ट्रैवलग, कहानियां और कविताएं, ये सब हम सुनाते हैं उन लोग और चर्चा भी जारी रखते हैं। ये बाल साहित्य, और हमने आप लोग को जैसे पता होगा चिल्ड्रंस लिटरेचर के ऊपर साहित्य अकादमी ने 26 भाषाओं में 26 साहित्यकारों को, शिशु साहित्यकारों को बाल साहित्य अवार्ड भी हर साल देते रहते हैं। ये पहले ये बाल साहित्य पुरस्कार शुरू हुआ 2010 और 2010 से अभी तक बोडो लिटरेचर के हर साल एक चिल्ड्रंस लिटरेचर को, शिशु साहित्यिक को हम सम्मानित करते हैं, अवार्ड देते हैं। हमारे ये गौरव की बात है कि बोडो लिटरेचर के पहले बाल साहित्य पुरस्कार अवार्डी है नवीन मल्लो बोरो जी। उनको हम ये प्रोग्राम में रहने के लिए भी अनुरोध किए थे, लेकिन उनका आई ऑपरेशन के लिए वो आ नहीं पाए। और अच्छी बात है कि हमारे साथ ये साल 2020 में जिनको बाल साहित्य पुरस्कार हम देते जा रहे हैं, जो 2 दिन बाद 14 नवंबर को होने वाला है, उसमें अजित बोरो जी को मिलने वाला है। अजित बोरो जी हमारे साथ उपस्थित है। मैं स्वागत करता हूं अजित बोरो जी को। मैं स्वागत करता हूं लक्ष्मीनाथ ब्रह्मा जी को, जिन्होंने एक बड़े शिशु साहित्यकार है। और मैं स्वागत करता हूं सुनीति बसुमतारी जी को। और सबसे बड़ी बात है कि हमारे साथ बोडो साहित्य के बहुत अच्छे स्कॉलर, क्रिटिक, कवि प्रोफेसर अनिल बोरो जी है। लोक साहित्य ऊपर चर्चा जारी रखते हैं, साहित्यकारों के साथ चर्चा जारी रखते हैं। और मैं तो बोलूं कि उन्होंने एक कल्चरल एडमिनिस्ट्रेटर भी है, अनिल बोरो जी, प्रोफेसर अनिल बोरो जी कल्चरल एडमिनिस्ट्रेटर भी है, जिस और गुड फ्रेंड ऑफ साहित्य अकादमी। तो प्रोफेसर अनिल बोरो जी, आपका भी स्वागत है। मैं सबका स्वागत करता हूं। और ये जो बाल साहित्य प्रोग्राम है, मैं पहले अनुरोध करता हूं कि अजित बोरो जी उनका कविता सुनाएंगे। अजित बोरो जी is an eminent Bodo writer and scholar. He holds a master degree in education and MPhil PhD and also DLET. He knows Assamese, English, Hindi besides Bodo. Currently, he is the principal of Gosaigaon B.Ed College, Assam. He began writing since the year 2001 and has 12 published books to his credit. And this year, since 2002, he has also been continuously editing numerous magazines and various editorial in different capacities. He has been associated with several literary bodies and associations. Among the associations, Sahitya Akademi is one of it, and he is the member of advisory board. And his Gothosa Bishombi is the collection of 33 essays written focusing purely on children's psychology, aims to motivate them in become good citizens, maintain good health, acquire knowledge, respect elders, love plants, and refrain from delinquent behavior. These essays aptly discuss in simple language and art, growing into reliable human resource through the experience from childhood to adulthood. Besides highlighting the importance of yoga education through the befitting use of wonderful illustrations and pictures, the author, by quoting statements and observations of world-famous personalities, will succeed in refreshing his cumulative value system in the work. So, Sahitya Academy is this year happy to confer बाल साहित्य पुरस्कार टू अजित बोरो जी। सो अजित बोरो जी आज हमारे साथ है। अजित बोरो जी के ये बाल कविता के साथ हम ये अनुष्ठान शुरू करेंगे। अजित बोरो जी। खुलुमबाय मानगोनां डॉक्टर मिहिर कुमार साहू,
साहित्य एकाडेमिनि प्रग्राम अफिसार नोंथांखौ गोसो गोरबोनिफ्राय खुलुमबाय नैबे हाबाफारियाव आंखौ बाहागो लानो होनायनि खाबु होनायनि थाखाय लोगोसे जोंनि गेजेराव दङ डक्टर अनिल कुमार बर' बिथाङा मुंदांखा थुनलाइगिरि बिथांखौ सिनायै रावबो गैलिया जोंनि गेजेराव बिथाङा सासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जोबोरै थुलुंगानि फुंखा बिथांनि मेंनो रोङै थुनलाइ सोरजिनाय बेखौ जों रावबो नेवसिनो हाया जों बयबो सिनायो बिथांनिफ्राय जों बयबो थुलुंगा लायो बिथाङा साहित्य एकाडेमि बर' एडभाइजार बर्डनिबो कनभेनर बिथांनि अननायाव बिथांनि खाबु होनायाव दिनैनि बे साहित्य एकाडेमिनि वेबिनार प्रग्रामाव थुनलाइयारि हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आं जोबोरै गोजोननाय मोनदों लोगोसे जोंनि गेजेराव बाहागो लानाय थुनलाइगिरि लक्ष्मीनाथ ब्रह्म सार आरो लोगोसे सुनिति बसुमतारी आब' आं जोबोरै गोजोननाय मोनदों आंनि आखायाव मोननैल' खन्थाइ दङ गथ' खन्थाइ बेयो गथ'फोरनि थाखाय खन्थाइ दोंसे खन्थाइया गुसुं आरो आंनि बे खन्थाइ लिरनायनि गुबै थांखियानो जाहैबाय साफ्रोमबो फरायसाफोरखौ जाहाथे जोङो मोजां नोगोरारि खालामनो हायो साफ्रोमबो फरायसाफोरखौ जोङो जाहाथे गावनि जि केपेबिलिटि गावनि जि क्रिएटिभिटि बेखौ मोजां खामानियाव बाहायनानै जाहाथे देरहासार जानो हायो आंनि गिबि खन्थाइया जाहैबाय आं देरहासार जागोन बियो गथ'सा खन्थाइ बारहुंखानि सिमब्रायनाय दाहारखौ सानस्रि सानस्रि दाबो आं मेङाखै सारअन्थाइनि होसिख्रावनायाव माब्लाबा आं आखाइ फांथेनानै थाखुमादों दान खोमसियावबो रिथि रिथि हाथरखिफोरनि रिफिनायाव आं आन्दायाखै फ्रि फ्रि अखानि देंखोआव आं रंजादों दान खोमसियावबो दाउलानि गेसेरनायजों आं सिरि मोनदों आफानि मोन्थोरखौ आं बावाखै आइनि सिमांखौ आं बावाखै आंनि बिसम्बि राजखन्थाइगिरिजों सुजुजाथों खन्थाइ बिदां मेथाइ जानानै रोजाबजाथों बेरे सिखिरिनि रैसुमै खबामजों आंनि बिनि सामारिखौ आं ओरैबायदि होनो सानदों जोंनि आखि आगदा उन सिगां सा खोला सानजा सोनाब जेरैथिंबो जोंनि सुथुरफोर थायो बे सुथुरा जोंखौ माब्लाबा माब्लाबा मोजां खामानि मावनो थाखाय होबथायो गाज्रि लामाथिं जोंखौ दिन्थिनो नाजायो जोंनि गोसोखौ बायहोयो माब्लाबा माब्लाबा जोंनि मोजां खामानि मावनायखौ जों गोसो बायनानै जोङो दोनथ'नो गोनां जायो नाथाय बेफोर जेंनाफोरखौ बेफोर बांग्रिं बारहुंखा सारअन्थाइ दैबाना बेफोरबायदि जेंनाफोरखौ जोङो साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा सुस्रांनो हायो फोजोबनो हायो आरो जों गोसोआवल' थांखि लानांगौ थांखि लानानै मोजां गोसोजों मोजां गोहोजों खामानि मावलाङोबा जों देरहासार जागोन आरो जोंनि बे देरहासार जानायखौ साफ्रोमबो लिरगिरिफ्रा खन्थाइ सुजुगोन जारिमिन सुजुगोन बेनो बे खन्थाइनि सामारि नैथि खन्थाइयाव दङ देरहासारनि मोन्थोर बे गथ' खन्थाइ जर'खायै गथ'फोरनि थाखायनो आङो बेखौ लिरदों आङो खन्थाइखौ फरायथिनानै होनो सानबाय नैथि खन्थाइ इसोर नों आंनो आखाइ होदों इसोर नों आंनो आखाइ होदों आं नोंखौ खुलुमगोन आं गेदेरफोरखौ खुलुमगोन आं आइ आफाखौ खुलुमगोन आं थुनलाइ सोरजिगोन आं बिजाब लिरगोन आं थुंग्रि सिबगोन आं सुथुरखौ फोजोबगोन आं बिफां गायगोन आं बुहुमखौ साखोन सिखोन लाखिगोन आं न' लुगोन आं लैथो लैथोमा सानस्रिगोन आं हाजो हाजोमा गाखोगोन आं देरहासारनि फिरफिला बिरहोगोन
आं फेग्रा मुवानि उखुन्दैखौ सोदांगोन। आं थांनानै थानो आदार जागोन। आं आइ आफानोबो आदार दौगोन। आं रंजागोन, आं मोसागोन। आं हाजो हाजोमा आखाइजों रुजुनगोन। आं आबाद मावगोन। आं बेफार फालांगि खालामगोन। आं गेदेमानि मुसुखा दागोन। आं बिफां लाइफां गायगोन। आं सावगारि बोगोन। आं आखाइ खबजबनानै खौसे खालामगोन। आं आखाइ खबजबनानै निमाहा बिगोन। आं देरहासार जानानै फिरफिला बिरहोगोन। इसोरा आंनो आथिं होदों। आं सान्दुं अखा बारहुंखायावबो गसंगोन। आं थाबायगोन। आं हाखर बारगोन। आं देरहासार जागोन, खारगोन। आं आवगायलांगोन। आं हाजो हाजोमा गाखोगोन। आं गेलेगोन, रंजागोन। आं सुथुरखौ जोगारगोन। आं हान्थु खरायनानै इसोर सिबिगोन। आं जांख्लाजों अखोराङाव दावबायगोन। इसोरा आंनो मेगन होदों। आं साननि समाव सोरांजों रंजागोन। आं हरनि समाव उन्दुगोन। आं बुहुमखौ नायगिदिंगोन। आं गाज्रिखौ मेगन मोसेबगोन। आं मेगन गुनु जागोन। आं बिजाब फरायगोन। आं गेदेमाफोरनि सावगारि नायगोन। आं हाखरखौ बारगोन। आं दावमा दावसानि मोसानायखौ नायनानै रंजागोन। आं मेगननि नोजोरजों अखोरां नायहरगोन। इसोरा आंनो खोमा होदों। आं बोसोन खोनासंगोन। आं गाज्रि राव गाज्रि सोदोब खोनासङा। आं दावमा दावसानि रोजाबनायखौ खोनासंगोन। आं बिफां लाइफांनि मोसानाय रोजाबनायनि समायनाखौ खोनासंगोन। आं इसोरनि गाबज्रिनायखौ खोनासंगोन। आं इसोरनि मोन्थोरखौ खोनासंगोन। इसोरा आंनो खुगा होदों। आं गाज्रि बाथ्रा बुङा। आं गाज्रि मुवा जाया। आं मेथाइ रोजाबगोन। आं बिजाब फरायगोन। आं देरहासारनि मोन्थोर आवरायगोन। आं गोथार आदार जागोन। आं गाइखेर लोंगोन। आं दै लोंगोन। आं फिथाइ सामथाइ जागोन। आं फेग्रा मुवा जाया। आं बिसनि बिदै लोङा। आं अमृत बिदैसो लोंगोन। आं सोलोंगोन। आं फोरोंगोन। आं बोसोन होगोन। आं समाज फोसाबगोन। आं थुलुंगा होगोन। आं खोमसि होखोमारगोन। आं सोरां लेंहरगोन। आं आरज गाबगोन। आं देरहासार जागोन। आं रंजागोन। बेनो आंनि नैथि खन्थाइ। बे नैथि खन्थाइनि गेजेरनि हाबनानै थानाय बिनि ओंथिखौ आङो सुंद'यै होनो सानदों। इसोरा जोंनो आखाइ होदों, नाथाय जोंनि बे आखाइयाव थाखुमानानै थानाय बे गोहोखौ मोजां खामानियाव मावनो हायैनि थाखाय माब्लाबा गोरोन्थि मावदों। बे आखाइयाव हाबनानै थानाय थाखुमानानै थानाय बे गोहोखौ सिनायैयाव माब्लाबा गाज्रि खामानिखौ मावफ्लांनानै फेलें जादों। बेखायनो साफ्रोमबो फरायसाफ्रा जोंनि बे आसिनि गोहो, जोंनि बे आखाइनि गोहो बेखौ सिनायनांगोन। जोंहा आखाइ दङ, इसोरा आखाइ होदों। बे आखाइखौ मोजां खामानि मावनो होदों। दिनै बे बुहुमाव ओरैबायदि मानसि दं जायहा आखाइ गैया, आथिं गैया, नाथाय बिसोरो थांनानै दङ, मोजां खामानि मावनानै दङ। दा बेखायनो इसोरा जोंनो आथिं होदों, मेगन होदों, गन्थं होदों, खुगा होदों, जोंनो नांगौ रोखोमनि जोंनो होजोबदों, जोंनो जिउ होदों। दा बेनिखायनो जोंनि बे मेगन, गन्थं, आथिं, आखाइ, खोमा बेनि गोहोफोरखौ जोङो सिनायनानै इसोरा जोंनो जाय जिउखौ होबाय
बे जिउखौ जोङो मोजां मोननांगोन बे जिउखौ जों अननांगोन बे जिउखौ जों थांनानै थानांगोन जोङो अराय जोङो गोजोन जानानै जोङो थांनानै थानांगोन जों रंजानानै जोङो थांनानै थानांगोन जोङो माबायदि रंजागोन जेब्ला सासे फरायसाया बिजाब फरायगोन अब्ला रंजानो हागोन सासे फरायसाया बिजाब फरायोब्ला गियान मोनगोन बे गियानखौ मोनोब्ला रंजानो हागोन दा बेनिखायनो नैबे खन्थाइनि गेजेरजों आङो साफ्रोमबो फरायसाफोरखौ थुलुंगा होनो सानदों साफ्रोमबो फरायसाफ्रा मोजां खामानि मावनांगौ गाज्रि हाबानिफ्राय गोजानाव थानांगौ गाज्रि हान्जानिफ्राय गोजानाव थानांगौ गावखौ देरहासार खालामनांगौ आंनि खन्थाइया बेनोसै गोजोन्थों खुलुमबाय Thank you, sir, so much. थैंक यू अजित बोरो जी। अभी हम सुनेंगे लखीनाथ ब्रह्मा जी से। लखीनाथ ब्रह्मा इज रिटायर्ड प्रिंसिपल ऑफ बासुगांव हायर सेकेंडरी स्कूल, a social activist, an activist of Bodo Samaj, devotee of Brahma Dharma of Guru Kalicharan Brahma, 14 literary and cultural activities, and ex-president of Kokrajhar district Bodo Sahitya Sabha from 1997 to 1999, ex-member of Bodo National Peace and Coordination Committee Bodo Sahitya Sabha, ex-chairman of Constitution of Review Subcommittee of Bodo Sahitya Sabha, co-opted member of educationist of Bodo Sahitya Sabha, recipient of Sahitya Akademi Award in Children's Literature in the year 2019, and recipient of Best Teacher Award, Chirang District 2007. He has 13 books published so far. It is to his credit, and a very renowned children's literature writer on children's literature, and a Sahitya Akademi awardee for Bal Sahitya Puraskar. So it is my humble request to Lakshinath Brahmaji to recite his poems. Lakshinath ji. धन्यवाद आं बयखौबो खुलुमग्रोबाय आं दिनै जोबोद गोजोननाय मोनदों साहित्य एकाडेमि बान्था मोननानै दिनै अनलाइन खन्थाइ फोरोंनाय मोनदों बेनिखायनो बागोवखा लायालाबानो आं आंनि खन्थाइखौ ओरैनो फरायना लाबाय सुनो ना सुनाइए ठीक है सब अच्छा थैंक यू आंनि खन्थाइजों बिफां जिट्री खुदिया खन्थाइ बिफाङा बुहुमनि थाखाय जोबोद गोनांथार बिफांखौ जों बयबो रैखाथि होनाया गाहामथार गुबुन दङ गुबुन गुबुन बिफांनि जाथो दङ गिदिर फिसा बिफांनि जाथो दङ बेन्दों बिला बिफां दङ जायराब बिफां रोखोम रोखोम बिफां रोखोम रोखोम बिबार बिथा फिथाइ रोखोम रोखोम महर मुस्रि दं गोजौ गाहाय गावसोरनि फोलेर एरहोनो थाखाय नाजायो बिसोर गावसोरनि बेगरखौ इयुन जोलैनो दोनलांनो नाजायो बिसोर गोग्गो बारहावा सोमजिहोयो बिसोरो समायना मिथिंगा रैखाथिगिरि बिसोरो बेसेन बरहा बिहोमा होयो जिब जिबि बिसोरो मुलुगनि बेसेन बरहा गोनांथार दोहोन बिसोरनि सोरजिनाय फिथाइ सामथाइ जायो दाउसिन दाउला जिब जुनार थांनानै थायो बिसोरनि बिफां बिलाइफ्रा अक्सिजेन बार सारफावो बेखौ जानानै बुहुमनि जिब जिबि गोजोनै थांनानै थायो बिसोरनि बिगुर रोदा बिलाइ बिबार फिथाइ मुलि जायो बेफोर मुलिजों मानसिनि बेमार सोखानो हायो माखासे जाथोनि बिफांजों मानसिया न' लुयो मानसिया गावसोरनि गोजोन संसार जायो बिफां गैयाब्ला जायो बुहुमा जोबोद दुंहाव हाव मानसि जिब जिबिया मोनो दुंहाव हाव हाव जिब जुनार मानसि दुमसि गोजोनै थांनानै थानोब्ला बुहुमाव बिफां लाइफां गायथारनांगोनब्ला मुलुगनि बिफां लाइफां जोबस्रांब्ला गासैबो जिब जिबियानो जोबस्रांगोनब्ला बयबो बिफां गाय बुहुमखौ बयबो बासाय बे जाबाय सिगां खन्थाइ
आरो मोनसे दोंसे खन्थाइ आं फरायबावनो लाबाय बेनो जाबाय आबै आबौ दाउ बगलरि गेब गेब आबौनि खुगा गागेब गेब आबौ आबौ जोंनि आबौ नोंसोर आइ आफानिबो जोनोमगिरि नोंसोर आइ आफानि जोंनि अराय अनसायगिरि आबौ आबौ थाबायो नोंसोर खुदुं खुदुं नाथाय थाबायो जों गोख्रै बं बं जोंखौ खाङो बायो दाव दाव अनो नोंसोर सब खुदुमो बेसेदि अनफावरि नोंसोर थखनानो नोंसोरनि लोगोसै नोंसोरनि आथिङा थोमथामसै गथ' गथाय खांबोबाय जाहो लोंहो रायजो जाहोबाय सल' खिन्थायो नोंसोर गोथाव गोथाव खोनासङो जों बेफोरखौ एसे गोथाव गोथाव हारिखौ अनसायनो थिनो समाजनि खान्थि दिन्थियो हारिनि रैखाथिगिरि नोंसोर हारिमु हमथागिरि नोंसोर समाज हारिनि सिबिनां नोंसोर जोंनि असे आंगो जिउनां नोंसोर नाथाय रावबो जुगामि नङा बे बुहुमाव रावबो अरायबो थांनानै थानो हाया बे संसाराव मिथिंगानि अराय रोखा सैथो बियो बयबो थैनायनिफ्राय बारग'नो हाया जायो बैसो जायोब्ला सम सफैब्ला बयबो थैनांगोन बेनिफ्राय फैदों बबेनिफ्राय फैदों बेयावनो बयबो थांफिननांगोन आबौ आबौ सानसे बेलासे नोंसोर थैगोन जोंनि गोरबोआव दाव दावसे दुखु थागोन खालिबोल' खालामगोन नोंसोरनि गोसोखांथि जोंनि गोरबोआव अराय रोखा रोखा गथि गथि बेनो आंनि दोंनै खन्थाइ खुदियाफोरखौ लानानै सुजुनाय एसे सोरां मा खम जानायखाय थादु थुदु जाबाय बे फरायनाया गोजोन्थों धन्यबाद धन्यवाद लखीनाथ ब्रह्मा जी आपका ये बाल साहित्य ऊपर कविता के लिए बहुत बहुत शुक्रिया। अभी हम सुनेंगे सुनीति बसुमतारी जी से। ए रिटायर्ड टीचर belongs to Chirang district BTR. She is a radio artist, writer and social worker. She was awarded by Good Servicing Teacher Award in the year 2010 by Chirang District Education Department and Ideal Teacher Award 2011 by Bijni Anchalik All Bodo Students Union. Her many articles published in various magazines and journals. Her works on children's literature, Bithorai Khobam, a rhymes book, was published in the year 1995. So a very renowned writer for children's literature, सुनीति जी. So मैं आपको अनुरोध करता हूं आपका कविता सुनाने के लिए. नमस्ते साहुजी खुलुमबाय डक्टर अनिल बर' दिनै आं बे बाल साहिति प्रग्रामाव उन्दै उन्दै गथ'साफोरनि थाखाय खन्थाइ फरायनो सुबिदा होनायनि थाखाय साहित्य एकाडेमिसिम गोजोननाय आरो साबायखर जासिहरनाय थाबाय। आं दिनै बे गथ'साफोरनि खन्थाइ आंनि दिहुनजानाय बिजाबनिफ्रायनो आवरायनो लादों। खन्थाइया सुंद' सुंद' बे खन्थाइफोरखौ आं दिनै आवरायनो लाबाय। साननि फै से नै अनजिमा साननि फै 3 4 जुनारनि आथिङा थोंब्रै 5 6 दाउब'नि हान्थुआ गद' 7 8 थैनायाव गैया आयेन 9 10 हिस्रि गिजिखौ सुथेनो नांगौ बिजि। फानफेवालि दाउ
अखा खोरोमदों अखा हादों बुहुमा जोबोद गोजोन जादों आथिं गोलाव आखाइ गोलाव फानफेवालि दाउ फ्रिउ फ्रिउ दैमा दैसा निजेरा निजेरि दुगैदों लोबदों थोजासे लोंदों उरायहां उरायहां बेसे रंजादों आथिं गोलाव आखाइ गोलाव उरायदों फानफेवालि दाउ फ्रिउ फ्रिउ दाउखाया गोसोम दाउब'आ गुफुर दाउखाया गोसोम दाउब'आ गुफुर बुहुमा दुलुर लुर ओंखामखौ जायो दैखौ लोङो न'आव मानसि थायो सिथावा गोथाव बेरे मोदैया जाबाय थाथावथाव औवा मेवा खोमथा खोमथा दुखुआव गोग्लैबा गोसो हमथा मिनि मावजि मिनि मावजि मिनि मावजि नों बबाव दं नै राजथावनियाव दं आं रानि आइजोखौ नायनो खनसे स्रां मिनि मावजि नों बैयाव मा मा जानानै दं रानि आइजोनि मासि सिंनि एन्जर बुंगाखौ जानानैनो गुफुं जालायथारबाय आं अखाफोर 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 नायहरदों नों माखौ नोंनि रुफाथि जोंनायजों रुफाथि खालामदो संसारखौ माब्लाबा नों थाखोमायो माब्लाबा फिन नुजायो हाथरखि हालाफोराबो जोंथि माथि जोमैनि सेराव नोंजों गेलेफायो थिखि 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 माइनाव थिखि जोंनि इन्जुराव घरिनि थिखि एन्जर इंगिनिया बारखोदों जोंहा आलासि फैदों आइया गाइखेर लायदों जबा गलाब गेन्जा मालती नुयो फुङाव जारौलि गोजा गुफुर गोमो गोथां थप थप सिरियो निहोर होफैयो फुंनि आबिर बिथराय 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 मानो आफा नों मानो फरायसालियाव थाङाखै थांदोंमोन आफा लामा ससेनिफ्राय फैफिनबाय आं फैफिनखो नों मानो आइया आंनो दिनै टिफिनाव लारुखौ थरसेल' हरदों थरसेल' लारु होननानै नों माबोरै मिथिखो गुबुन साननि बादि लामायाव जानानै फैफिनबाय आं नों मानो बिदि खालामखो बिथराय बिनि अनगायै आंहा मा राहा दंमोन आफा 1 2 3 4 5 1 2 3 4 5 बिफांनि दालायाव बानानै दंमोन दाउ माबा फारनैनिफ्राय फैनायसै फलान साफा फारफा गावथारनानै लांनायसै गावबागाव साफा माफा बुंनायसै बिथराय बिरगलांखो माबैसो दाउ फिननाय माथाम दाउ फारनै आखाइ मोनजि आसि फारनै आखाइ मोनजि आसि थाइनै मेगन मोनसे गन्थं मोनामसुयो जों जायजों फारनै खोमा मोनसे खुगा जायो जों मागा मुगा ओइ आयै नोंलाय माथो मिथिथारा जानो बिनायखौनो मानो होथारा थिंथ' जथा दामदों थिंथ' जथा दामदों बिलि मावजिया एन्जर नागिरदों थिम्फि ददेरेया बिखौ हमदों आफोद आफोद थिम्फिया मानोबा रागा जोंदों बिलि मावजिखौ दैखराव गारहरदों सोमखोर बेरहाया मावजिखौ बोखांफिनदों थिम्फि ददेरेया जानजियाव आखाइ होनानै स्राय नायदों रिथि रिथा हाथरखि जोङो रिथि रिथा हाथरखि जोङो हरनि अखोराङाव थिथि थाथा सांग्रेमा जोङो खोमसिनि दुब्लियाव सानाव हनै सोरां होदों साननि जोंनाया आलो आलो संसार जादों सुबुं हान्जाया हुम हुम बारहुंखा गेवलांनाय बिबारखौ दाखा ज्राम ज्राम अखा दामब्रा बिमाजों दाजा एमब्रा एमब्रा लोब लोब दैबाना दाजंखाय अना खाना खाना खुजा बेंगा लेंग्रा दामिनि हा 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 सोर माबायदि गाबो दाउजोआ गाबो ग्रेव ग्रेव मावजिया गाबो मेव मेव सियाला गाबो हुवा हुवा मालायनो जेखौबो जानो होआ मोसाया सोगोमो आवम आवम मैदेरा थाबायो गोम गोम दाउखाया गाबो गा गा सैमाया सोङो गोदोना देरगा गा सोलोंनांगौ बर'आ रायो बर' राव सोलोङो जों बिमा बिफानि फाव
जोनोम हादोर जोंनि भारत उन्दुनाङा दे गरद गरद लेथ्रायै थाब्ला बेमार जागोन सिखोनै थाब्ला जागोन दोहोरोम खामानिखौ दामाव हाखा दावरा जों नोंसोर जेरैबो हाखा फाखा जोबथारनायाव मोनसे खन्थाइ आरज मेथाइ आनान गसाइ हे आफा सोरजिगिरि थायो नों बबेयाव सिरि सिरि नुवा माथो नागिरब्लाबो फारि फारि बयबो बुङो नोङो जेरावबो थायो नों बादि गैया रावबो जेरावबो बोर बियो नोंनियाव आलारि बाथि सावनानै बाथौ गुदियाव गोसो गोथारै आखाइ खबजबनानै नोंखौ नुगोन साननानै गोजोन्थों। हाँ सुनीति जी, और कुछ कविता सुनाइए। अच्छा थैंक यू। हाँ और कुछ कविता सुनाइए। देंखो बोनानै हागोन हाँ मा होनो देंखो बोनानै एसे रोजाबनाय धरननि आच्छा फंनैसो जोंहानि आबैया जेराव सिउ बेवहायनो थिउ फानफेवालि दाउ फिउ फिउ जोंहानि आबैया जादों खाबथिउ थिउ एम्बु आलेबनि आथिं गोलाव गोलाव बारलाय मानबायलाय फाव सिंखेंख्रि आबैनि जलाय गसंलाय फाव सोमखोर हाजो बै गोजानाव हालो दैलो रंजानाय बैसागो बोथोराव जारां रोमैदो फुंबिलि दुब्लि दुब्लि आबाद थिलि गय खान्थाल सारि सारि बेवहाय थायो जों बर' हारि समायना रमायना बिबार बारि बिरदों बारदों बेरे सिखिरि बोहैदों दैमा दैसा निजोरा निजिरि सुजुयो जोङो बेयावनो बिबारनि जिनजिरि मेसें बोथोरनि ओंख्रि मेसें बोथोरनि लाफा मैद्रु आगैया मानबायो दुद्रु दुद्रु दैज्लां बोथोरनि मैथा खारि गिदिर देरबोला सालायगोन गारि बर'नि ओंख्रि अनलाजों मेवा ना मावाया जायो आवा फावा बिखुं खुजा फेस्ला बुंग्रा आबौ दंफांनि दन्दराव थाग्रा अजगर जिबौ आइयानो संलायबाय सबाय खारैजों सुप सुप फेरें मेरें गुरै सुप बेसेबां आंनि आखायाव गरसे मार्बल आइनि आखायाव गरनै मार्बल आफानि आखायाव गरनै मार्बल बुंदो नों सोमखोर फंबाय आइ आफा आरो आंनि आखायाव गरबैसे दं मार्बल फिननाय गासै गरबा मार्बल थैंक यू। थैंक यू सुनीति जी, बहुत अच्छे कविता सुनाए आप। बच्चों के लिए एक माँ और एक आई माँ ग्रैंड मदर जैसे कि बच्चों अपेक्षा करते हैं उनके कहानी सुनने के लिए, उनके कविता सुनने के लिए, तो इसीलिए ये जो कविता आपने सुनाए और फिर बच्चों के लिए और फिर जो रिदमिक आवाज की जो पक्षियों का और पशुओं का आवाज की, तो कैट कैसे म्याऊ म्याऊ और ये सब सियाल जैसे हो, ये सब कहानी बच्चों के लिए ये कविता बहुत अच्छी है। बहुत अच्छा। ये जो हमारे 3 पार्टिसिपेंट थे बाल साहित्य के, अजित बरोज जी, लक्ष्मीनाथ ब्रह्मा जी, सुनीति बसुमतारी जी, इतने अच्छे कविता सुनाए। मैं अभी अनुरोध करूंगा हमारे साथ जो प्रेसिडेंशियल एड्रेस देने के लिए प्रोफेसर अनिल बोरो जी है। ही इज द कन्वेनर ऑफ बोडो एडवाइजरी बोर्ड एंड मैंने जैसे बताया था तो ये कल्चरल एडमिनिस्ट्रेटर है, खुद एक स्कॉलर है, पॉपुलरिस्ट है और फिर उन्होंने कवि भी है, हमारा साहित्य अकादमी अवार्डी भी है। तो प्रोफेसर अनिल बोरो जी का अनुरोध करता हूँ उनका प्रेसिडेंशियल एड्रेस देने के लिए। नमस्कार साउजी नमस्कार and Kulumbai. So today in this Webline series we have this Bal Sahiti today. Bal Sahiti means we have this poetry reading program for children, and this program is meant for children, as this program is dedicated
to the children. Here, all the poems presented today are dedicated to children. All the programs are written with the target audience, and the target audience is children. Children means maybe from 5 or 6 to around 12 years, so young, up to the young adults, children and young adults. So in this program today, we have 3 presenters. First is Ojit Bodo, and Ojit Bodo has presented 2 poems dedicated to children. First one is Ang Derhasat Jagan, that means I shall overcome. That he has tried to give the mantras how to overcome all the odds in life, how to be successful in life. And in order to be successful in life, the children should follow some guidelines, should follow some lessons, should follow some rules. In very simple language, devoid of almost all kinds of ornaments, he has explained how to be successful in life. And in the second poem also, he has presented a poem. In the second poem also, he has presented the mantra how to be successful against all odds. And he has given lots of lessons for children, what to do, what not to do, and how to form, how to develop good moral character, how to develop a kind of devotion to the Lord, to the gods, and how to be truthful, how to develop a true character, and abstain from all bad habits, and to engage in good works and develop good habits, how to respect the elders, how to pray to God. So both his poems are dedicated to children. Next presenter is Lakshminath Brahma. He is a very senior poet and Children Literature Awardee for 2019. And he has also presented 2 poems. One poem is titled Bifang, that is tree. He has written a very small, very simple poem on the theme of the tree. That is to make the children aware about nature conservation, how to develop this idea of conservation of nature, conservation of forest, through this very small and beautiful poem, simple poem in simple language. Next poem he presented is titled Aboy Abo. That means our grandma and grandpa, our grandmothers and grandparents. This is about the grandparents. This is about the grandmothers and grandfathers and their role in the family, particularly in a joint family, where there are very young children and kids. They play with their grandpa. That they want to listen to these rhymes. They want to listen to folk tales from them, and they play a very important role in the development of moral character in the family. So this is about their role, and towards the end, he has presented a philosophy of life, the reality, the fact. The reality of life is that everyone must die one day. This is also about this said the reality of life. He wants to make children aware of this, in spite of all. And finally, we listen to Suniti Bosumantari, who is a retired teacher, an activist, and an ideal teacher. And in her poems for children, actually we have the character of children's rhymes. Her poems are composed newly, but these are based on the style of the children's rhyme. This is how a children's rhyme should be, how children's poetry should be. Her children's poems completely maintain the rhythm, the meter,
and the lyrical flow of children's poetry, children's rhymes. He has written small children's poems on diverse topics. Sometimes he has imitative words about the sound of the different natural objects, animals, the cry of the animals. And finally, she presented an aros, that is a prayer song. This is also in the traditional style. This is also in the style of the children rhymes. So I thank all the presenters today, all the three presenters who presented their poems dedicated to children. And this is 2 days ahead of the Children's Day. We are celebrating the Children's Day on 14th of November. As we celebrate every year, this year also we are celebrating. So I congratulate, I congratulate and thank all the presenters today. I congratulate Ajit Bodo, then Lakshminath Brahmoji and Suniti Baidev, and thank Sahitya Akademi for giving them this chance to present their children's poems. Thank you. Thank you. Thank you, Professor Anil Bodo ji. ये जैसे अनिल जी बता रहे थे कि हम नवंबर 14 को जो चिल्ड्रंस डे सेलिब्रेशन करते हैं, साहित्य अकादमी का ये बाल साहित्य पुरस्कार का दिवस जैसा हो गया है। हम हर साल 26 भाषाओं का बाल साहित्यकार को हम पुरस्कृत करते हैं, उनको इकट्ठा करके सारा भारत वर्ष के जो बाल साहित्यकार 26 भाषाओं में एक जगह एकत्रित होकर पुरस्कार दिया जाता है और परस्पर का ये आदान प्रदान भी होता है। तो बड़ी बात है ये। और हमारे साथ आज मैं तो बोलूंगा कि 2 अवार्डी भी है, जैसे कि लक्ष्मीनाथ ब्रह्म जी है और अजित बोरो जी भी है। तो आगे भी और सुनीति बसुमतारी जी जो है उनको भी हम ये भी बोल भी सकते हैं कि आगे भी उनको बाल साहित्य पुरस्कार मिल जाए। तो ये हमारे जो बाल साहित्यकार है, इन लोगों के लिए हम वो अनुरोध करेंगे कि आप बच्चों के लिए लिखते रहें। और बाल साहित्य का जो लिखावट कमती जा रहा है, बच्चों को नेचर के साथ जुड़े रहने के लिए और फिर पेरेंट्स के साथ, परिवार के साथ, समाज के साथ, वो बच्चों से हम बच्चों को गढ़ने के लिए, हम बच्चों को बनाने के लिए, बच्चों को कैसे किया जाए मानसिक स्तर में, शारीरिक स्तर पे, ये सब बात आप लोग, आपका साहित्यकारों ने ये रखे हैं। बहुत अच्छी बात है। मैं धन्यवाद देना चाहता हूँ अनिल बोरो जी को, आपका नाइस प्रेसिडेंशियल एड्रेस। मैं ये भी शुक्रिया अदा करना चाहता हूँ अजित बोरो जी को, लक्ष्मीनाथ ब्रह्मा जी को, सुनीति बसुमतारी जी को। और मैं धन्यवाद देना चाहता हूँ हमारे साथ ये साहित्य अकादमी का वेबलाइन लिटरेचर सीरीज में सारे कहाँ भी हो, ये ग्लोब में बैठकर जो लोग हमारे साथ जुड़े रहते हैं, दर्शकों और ये यूट्यूब लाइव में जो रहते हैं, सबको मैं धन्यवाद अदा करना चाहता हूँ। हमारे साथ साहित्य अकादमी का हर प्रोग्राम के साथ आप लोग जुड़े रहे, हमको रिमार्क्स देते रहे, हम आगे भी बढ़ते रहे। खुलुम भाई, नमस्कार। Bye. Kulum, bye. Namaskar.